나트랑 나나도 जोंहा फेमिलि मेम्बाराबो सासे एरबावलायबाय नङा होनबा बेखौनोथ' नेना दंगासिनोखामोन ना दिनै फैबायानो माथो दाथ' आरो बिनिनो सेलेब्रेसन जासिगोनलै जायाबा माथो जाम्बिलाय जोंहा न'आव फिसाजो फैदों आरो नोंहा खुसि गैयाना माथो नालाय बेनो खुसि बेनो दुखु आरो माथो होनबावनो दे होमबालाय थुदो थांसै थुदो नोंसिनि खुसिफोरखौनोथ' नायनो हाया आं सोरां नाथाय मोजां जाखायाबालाय माथो उफाय माब्लाबा खेबसेयैनो बमसो गावगोन आङो दे रंजा दाथ' आरो गोरलै फैलायबाय नङा होमबा जुरिनिया खममोन नामा दा आरो सासे एरलायबाय गोरलै गोरलामनो बिसोर गथ'फोरासो जायगा लाजोबसिगोन नङा होनबा देनां आंनि गथ'आसो आलाय सिलाय जासिगोन मलि मलि आसाम साला जायखि नखियानो जाया मानो एसे स्राय रंजाफानोसै दे आंबो आयु हामा जाबावनांगौ जाखोसै अखाफ्राबो एसेसो नागारलानोबा हा बोरैथो दैफोरालाय लोमा जानोसै दाथ' फुख्रियाबो लोमजोब्बायानो नै मा खालामबावनोसै ओइ सोराङाबा एसे होथेनायनि बेबस्थासो खालामनांसिगोनहाय नङाबा नाफोरानो गलांजोबसिगोन जोंनिया देनांफोरसो एसे देरबा जानो दोन्दोंमोन दानाबा बेजोंथ' नाफोरानो गलांजोबबा मा जागोन फालाय र' एसे खामानि मावनांसिगोनहाय बेहायनो हाबा फिसौ मोननायनि खुसिजों जाबजों खुसिफोरानो मोननै गुन बारासो जालायलांबाय आंनियाबो र' गिदिर पार्टिखौनो जाहोनांसिगोनहाय फिसौजो मोनबाय जेला आरोलाय बा आयै माथो फावदुरजों नुसिनलायदोंलै आजां गाजां बुंनायफ्रानो लाजाखाया नङा होमबा नोंनियाबो फिसौ मोननायखाय माने बिबै जानो मोननायखाय साबसिन नुलायलायदों माथो आयै सोरखौसै आंखौ माथो जात जात बुंलाबायोहाय नोंनियाबो माथो आयै बिबै जानो मोननानै बोरै नांखो नै आबासना हा बिबै जानायनि खुसिखौलाय नोंना नोंसालानो होखादोंमोन दा नाथाय जोंहा आबौ फिसाखौ खाथियावल'सो मोनासै नाथाय नै दायो जोंहा आबै फिसा फैनानै जोंनि जिउआव खुसि लाबोफिननाय नङाना आबा नंगौथ' र' आयै ओइ आबा नोंखौ लिंहरनाया आङो नै खामानिसो थिननो नागिरदोंमोन माथो खामानि जाखोबा ओइ दैफोरानो लोमनानै फुख्रियानो लोमजोब्बाय हा नाफोरा गलांगोन ना आबा एसे माबाफोर बेबस्था लायाबा दे होमबा दा मानसि लिंहरगोन आङो दे दा एसे नायबानो जाबाय नाफोरा देरबायमोन एसेसो गिदिर गिदिरबो दंथारो दे सिन्था खालामनाङा माबा मोनसे जागोन ना आरो नुबाय आबा संसारखौ मोजाङैनो मोजां जानो रोङोब्ला जिउआ बेसेदि समायना जालाङो नोंबो गोदो बुजिनायबासोमोन आबा नों दाबायदि नोंबो बुजिनो रोंनायमोनबा बेसे समायना जागौमोन नोंनि संसाराबो थांखांनाय बाथ्राखौलाय मानोथो रायखांबाय थानो हायो गोसोखांबा बोरैबा मोनलायलाङो आबा मोनथिबायना नोंनि संसारखौ सानोब्ला आङो नोंनि जिउआनोथ' सान्थिल'सै ना आबा बहाथो गोजोननाय दङ नों दानि जिउखौ नाय नोंनि जिउखौ नाय बेसेबां फाराग दङ दे आरो आयै जेबो नंलाना मायाजोंबो गोजोननाय दंब्रा माथो गोजोननाय गैया जानांगौ जाखो नोंनि बे थंनालि हिन्जावा दाथ' आरो माथो होनबावनो आंनि हिन्जाव जाबायबा जेराव रायलायबाय थायाहाय आं नोंजोंबो दा मानसिया लेंहरनानै मावहोबानो जाबाय खामानिया नै नाफोरा गलांजोबथारगोन नङाबा सोरांनि लाइफ आरोना व्हाट ए ग्रेट जेबो नङालै दारमासथिनि माया सनायानो दंखायोना माथो जानोब्रा आयै बेबो बांद्राय गाज्रि नङाब्रा जुरियाथ' आरो गावसो थांदों दा आंथ' थांफिनाखैमोन ना मालाय गोजानाव थाङिखौलाय मोनहालाबोना आंथ' आरो
बेरे बर' सारिमिनि राजकुमारिया माबायदि? आरो दाथ' गथ' नों जोंनाव फैनानै बिराद खर' गिदिर जासिगोन नङाना नोङो? बयबो नोंखौल' अनथारसै माथो नों फैनायनि सिगांनिफ्रायनो नोंनिल' नाम बाबजे बाब। आरो बिनि सायाव आंनि सोरां फिसाया बेबोथ' आरो बा जि अनसोयो नोंखौ मिथिगौ? आंखौबा बिदि अनफेरो नामा बियो नोंखाय नोंखौसो इसेबां अनो बियो। ओइ साला गथ' बिराद मेगन साबाय आं मिथिदों ना? मेगनानो गोसा गोसा साजोबथारबाय आंनिया। सान मोना हर खालि नोंल'सै नोंनिल' नाम नोंखौल' रायखांथारसै बयबो। देरबावबाथ' खर'फ्रानो जोगोनार बायदि लावदुम दुमसो जासिगोन खोमा नोंनिया। जाहोथारा माथोसै आङो बेफोरबायदि। दाथ' आंखौ नोंसोर ओरैबायदि सैयै सैयै खालामो ना? माबा मोनसे मोजां खालामोब्लाबो नोंसोरथ' आंखौ ओरैबायदि गाज्रिल' माबायो सानो आरोना? दिनैबा हले गासिबो रागाखौनो बे गथ'नावनो नागारगोन आङो र'। सालाखौनि रावबो गैखाया नोंखौ खेबनि आङो र'। गाब नों गथ' गाब मिथिबाय? खावलाय माने खेबसिगोननि आं नोंखौ। नै नोंखौनो बुबावनोसै आङो नोंनि बे खावलायखौ खेबसिगोननि आङो खेबसिना गोजा खालामजोबनि आं। आइसना नानि सना मानो गाबदों नोंलाय? दो रानि दो दे गाबना दे। नै नोंनि आइया दानो फैगोन दे नोंनि आफायाबो दानो फैगोन। मानो गाबदों नोङो? आलेलेले माया नों जोंनि रुमाव मा खालामदों बेयावलाय? मा खालामनो माने जोंहा रानि फिसाखौ नायनो फैदों आरोलै आङो। नोंनि आइ सनायाथ' आरो उन्दुदोंसोमोन। मानो गाबदों बिलाय ना नोंसोरसो गाबदों? आरो इमि आंलाय मानोसो गाबबायनांगौ जाखो गथ' मानसिखौनो? आरे आइसना नै नोंनि आइया नोंनि खाथियावनो दङ दे मानो गाबदों नोंसोरना? सना आंनि गाबनाङा दे नोंनि आइया जेरावबो थाङाखैथ'। नाय इमि माबा जोंहा रानिया जि गाबदों आं बेखौनो बुरखायनो नागिरगासिनोमोन नोंबो गैयामोन नालाय रुमाव। माया आं गै दागै नोंहा मानो फैनो मोननांगौ जोंहानि रुमाव? आंनि फिसाजोजों मानो थाफैनो मोननांगौ नोंहा? माथो आंनि फिसाजोआ दलदसो उन्दुदोंमोन लायो नों फैनानैसो गाबदों? नोंनो जेबो खालामाखैथ'? नै गाज्रि सन्देह होननायखौनो गारा नङा होमबा नोंबो इमि? एफा उन्दै गथ'खौलाय आंलाय माथो खालामनांगौ जाखोसै? मा बिसास नोंजोंलाय जेबो भरोसा गैयाना? आरो इमि जोंहा रानि फिसाया गाबबाय दङमोन नोंखौ नुयैखायसो आं फैदों दा दसे एसे नायनो होननानै। माने एफा गाबखौ सानदोंमोन आरो आङो। नङा दे माया जायखिया आंनि फिसाजोआ गाबदो गाब नोंहा बेफोरबायदि फैनो गोनांथि गैया। आइसना आंनि मामा सना नोंनि आइया जेरावबो थाङाथ' नोंनि खाथियावनो दङ नोंखौ नागारना बहाथो थांनो आङो? मा जाया आइसना मानो गाबा नोङो? आंथ' दसेल'सो थांदों। दा माया बिमा फैनाय लोगो लोगो सिरि थाबायबो दा आंना सनाया। नों बायदिनि महरखौ नुबालाय सोरथो गाबा जानो आंनि फिसायाबो गिनानै गाबदो बियो। ओमफ्राय बुङा दे इमि मा आङो बुहुत दाना होमबा बेखायनो आंखौ गिनानै गाबनो गथ'आ? नोंखौथ' बुहुत होनबाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा मिथिदो? दे आरो आं आंनि सनानि खाथियावनो दंखायो थांदो नोङो। नायगोन दे आरो। मामि सना आंनि आयो सना आंनि जोंहा बेरायदोंना दासो नोंखौ बामनो मोनबाय देनाय। आरोथ' माला देरनानै आंजों रायलायनो हाबावगोन होनबा नों? एबारथ' नोंनिफ्रायनो गोजानाव थांला आं मोनथिबायना? आयाबो राया आइजों दा थांगोन दे दसे आंजों थाथ' दे। उन्दुनो ओंखारथ'वाखैना सना? होमबाथ' बिफा जामारबाय आरोना आङो। बेसेबां मानिनानै दंमोन दा? बोथोराबो माथो अखाल अखाल जाबाय थाखोबा दसेखौनो हागाला। नाथाय सिन्था खालामनाङा दे मामि आं दंना। जोंहाथ' आरो अखा हाबाबो बेरायगोन ना सना? आइखौसो गोसोखांबाय नामाबा नोङो?
बाबाजों थाथ'दे नोङो आइजोंथ' थाबाय थाखायो नङा होमबा नै माथो बिफा फिसाबायावहायसो दंफैयोलाय नोंसोरो ओमफ्रायथ' आयु हाबाब दाना फिसाजो मोननायखाय आंखौसो बावबाय नामा नोंलाय गावासो मेगन साबायदां ओमफ्राय मेगन सायाखै दे ओमफ्राय बिफा फिसा माथो रायलायबाय थाखो बेयाव जोंहाबा बिफा फिसा मा रायलायदों मानो खिन्था नांलायगौब्रा ओमफ्राय आयु फिसाजोआबो दाबो उन्दुआ बेखौनो उन्दुलांबायसो सानदोंमोन आङो उन्दुनोबो ओंखारखायाखै खोमा गथ'आबो मालाय आंजोंबा बेसेबां मोजां थादों मानोथो उन्दुनांगौ जाखो दालाय ओमफ्रायथ' दाना बिफाजों थानायखाय बिमाखौनो नागिरबावलायसै खोमा उन्दैया मामिजों थांथ'वानो सना ओमफ्राय बोथोरानो बोरै जाथारखोथाय माथो अखायानो नागारला बरसा गावबागाव बोथोर नादों जोंथ' लाखिनोबो हाला जाहैबाय ओमफ्राय बेथ' बे अब्लाबो जोंहा खस्थ' मोनबायना ना जियानो रानो ना मायो खामानिफोराबो जानो नागिरा अखा हाबाथाय नाथाय मा खालामनो उफायथ' गैयाना ओं दे मामि सना आइजों दसे थाथ'दो दे ओमफ्रायथ' नै उन्दुनोनो ओंखारबावाखैसो उन्दैया नायनाय मालाय दा उन्दुनो ओंखारबा उन्दुगोन आरो जेबो नङा दे खान्थालाबो हनै देरबायानो माथो थाइसे रानाय दंबा लांजागौमोनदां दंनायाथ' मेरला दंना ओमफ्राय नै बोथोराबो सान्दुं दुंबासो एसे इन्ट्रेस्ट नाङो न' दे एसे बोथोर मोजां जाबा जाबानो जाबायना अमा बेदरजोंबो थाइसे जानो लांनांगौ जाबायलै थाइसे मोजां नायनानै लाबानो जाबायना गोजौआवबो दंमोन हनै गाहायनियाबो मोजां आरोना जायखिया लाबानो जाबायना बेलाय फिथाइयाबो गाहायावनो दंजोबखायो माथो ओं खाहरदोल' नोङो गनसन नांलायला बियो नोंनि आफाया मा खालामदों खान्थाल हानदोंना सना खान्थाल फिथाइ हानदों न' जासिगोन दे आरो दे थ'दो न'आव थांसै ओमफ्राय मामि सनायाबो उन्दुनो ओंखारबाय बे ओं थुदो जाओगे ना तुम चलो नीचे आ जाओ ओं बेफोरबायदि होननानै गोलैयासो जागोनखाय दे गाहायाव फैदो जागोनथ' र' आबा ओमफ्राय थुदो ओंखारदो बे मानसिया ओंखारग्रोनाय ओइ आबा मोनसे खोथासो खिन्थानो फैदों आं नोंनो आरो नोंथ' खोनायोब्ला जोबोद मोजां मोनगोन दा आबा दङथ' र' मोनसे बिराद इम्पर्टेन्ट खोथा दङ आरो हजों आबैमोनाव थांबाय थानो गोसो जायोमोन न' आबा नोङो खेबसे आबैमोनाव थांना फैनोसै नोम्बैया लोमजागासिनो खेबसे नायनोसै आङो औहाय आबा हजों नोम्बैया लिंहरगासिनो आंखौ खेबसेबाबो फैथार होननानै दाथ' आरो आं हारसिं बोरै थांनो नोंखौ नागारनानै नोंबोथ' थांनो होनबाय थायो न' नोम्बैया नोंखौबो नायनो लुगैथारदोंनो गोसोआथ' गैना गैथारामोनहाय आबा नाथाय मा खालामनो नोम्बैनि थाखायल'थ' नङा आबा आंहा एसे खामानि दं नालाय हजोंहाय बिजनेस मिटिंआव ओं आबा ओं नोम्बैखौ नुसिगोन दे नोङो नोमादैखौबो नुसिगोन नोम्बैखौबो नुसिगोन बेथ' बे र' आबा बास नोंनि नोम्फाखौल' लोगो मोनाबानो जाबाय आंथ' थाङा नंथारो बे जायगायाव उफाय गैया आरो खामानिबो दंथारोना आरो आंनि जोनोमगिरि आइयानो लोमजानानै दङ आं माबोरै नायालासे थानो जाखो ओइ बेथा ओमफ्राय जों बांद्राय गोबाव थाया मिथिदो खामानि जोबबानो फैगोन मामि सना न'आव फैनानै माबोरै नांखोबा नोंखौथ' जेब्लायबो आंनि खाथियाव लाबाय थागोन आं बुजिबाय दा आंनि मामि सना दासो नोंखौ नुबाय आरोना
नैबे नाबाथाय बे उन्दै गोरलैजों गेलेबाय थानोसै सोरां नोङो माथो नांजाखो नोंहालाय बे गोरलै गथ'खौ नों बेफोरबायदि लाबोना दोनफैबाय थानोसै मालायनि फिसाखौ मालायनि फिसा नङा बियो आंनि मामि सनासो दा जेखियानो जादोला दाथ' मायबा बुंगोन मायबासो सानलायगोन नङा होमबा नोंनाबो हैना फैदो गथ'आ दा गाइखेर उखैगोन ना बियो मालाय दा बिमाया लांफैखागोन ना मानोथो हैलायनांगौ जाखो आंलाय सोरां बे दाबो उन्दै ना बिमाखौ नागिरबाय थायोना माथो आंजोंथ' बिराद खुसियै दंना माथो गाबाखैबोलाय दे होमबालाय दोनहैथ'आबालाय दोनहैथ'आसै जोंहा फिसाजोआ मोजांथारना माया मासि मोजांना आंना सनाया जाखागोनथ' आरो मोजां मानो जाया जानो आंनि प्रिन्सेस बिराद अनगोन ना आंथ' नोंखौ आंखौबा बेफोरबायदि बुंफेरबाय नामा नोंसोर बे उन्दै गथ'खौ बुंनायखौ मेगन सालायबाय आरोना नोंना लाजिनोसो ओंखारलायलांबाय आं नोंनि बेफोरबायदि बुंनायखौ खोनानानै जाखागोन माखौबा आरो उन्दैया दोननानै फैद' अमा बेदर जानोबा एवदों आइया बयनोबो जानायाथ' जागोन र' मानोथो जाया जानो आंनि मामि सनासो फैबायना दे सनो आंजोंथ' थानो मोजां मोनखादोंना नों मा जाबावगोन नोंजोंबो सोरां बे उन्दैजोंनो गेलेबाय थानोसै आरोना नोङो ओइ सिथा नोङो जेबो मिथिया माथो होनबावनो आरो नै लोगोफोर जोंहा फिसाजोआबो मुं दोननो नागिरदोंमोन नाथाय मा मुं दोननोथाय मुंखौनो ना मा मुं दोननायाबा मोजां जागोन जोंहा सनाखौ दिनै लोगोफोर नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामना खिन्थाहरदो जोंहा रानिखौ मा मुं दोननाया मोजां जागोन आयो आंनि सना नोंखौबा मा मुं दोननाया मोजां जागोन जानांसिगोन सोना दानाबा दे अब्ला जों थांथ'दिनि लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव नैहाय लोगोफोर मा खालामबावनो दैफोरानो राननोनो रोंला अखायानो नागारा नालाय जेरैथिंबो दैयानो दै गोजासै गानो माने गोरान जायगायानो गैला लोगोफोर मा होनबावनो न'सिं मानि दैफोरानो फैजोबलाय लांबाय माथो होनबावनो नाथाय सनामोन जाय नोंथांमोना एसेबां अखा हाबाबो सारअन्थाइ गावबाबो जोंनि भिडिअखौ नायदोंना जोंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर जोंबो भिडिअखौनो लाबोनो हाहां हायाहांसो जालायलांबाय कारेन्टफोरानो मबाइलफोरानो अफ जाजोबलाय लांबायना दे अब्लाना बयखौबो जोंनिफ्राय लाभ इउ